লিডার্স তিনি ভলেন্টারি ভাবে তিনি যতন তিনি একমাত্র বুবাগ্রাनो हालायनाय जों जतन नगो नगो जों थांलायै जतनि थानायाव जों जोंनि बैसागनि 12 तारिखनि फुङाव जाहाथे बुबाग्रानि फाननो तेबो क्राक थांनायनि बागै आन्ध्र समारियाव बुद्रनो थुं निसिमखौ आइमु जों पिलाय दङ अ पिलाय मुङाव जत जागावनो जे जागा थाङो आं हायनाय बासाव सिनि बेलायखे रेसपन्स का हामानवन बागै बेलायखे तंग थुकजाक ताइ आं खाख्लायो सुदु अ जागा सिमिया सिनि सारा त्रिपुरावन तिनि जे चंजाक सिनि कैंडिडेट रक जत जागावनो रेसपन्स ताइ लुकुरनि हामारि लुकुरनि आशीर्वाद माननाय अबानि बिश्वास अबनि बागै बेलायखे आं तामने बनो नरनि बेसिंति खायनाय सिनि बुबाग्रा ताइ हास्तिनि जत लुकुरकनो ताइ जत अंडर 16 मान्दै पुलिस जत लुकुरकनो आं हामबाय माइया फारि तब अबहाय जे काइनि बिसि अनक नगो जे कक्पे मंगो लुकुरकनि सानमुं हे केबा लुकुरकनि कयमुं तामो हामबाय सिनि लुकुरकनि तो काइसानो कक जों ताबु पिप्रासरक थांजानो हांखाय बा यक साना हांखाय जों बुबाग्रानो जों लगे मारनाय इनाबनि बागै आं जत जागाव थाङा जागाव माहायनांगौ इरायनांगौ बा माहायमाया नितो जों काइसे जागाखौ नखानाय हयतो काइसे कुइसे जागा लामा रबि खुबि क्राइसिस नुजाखा गाबरो आने माइन्ड तो आं अलरेडी सेट अप लागे तुमुन अ जागाव जों बुसकानि साला एडिसिव हापन खागोनखाय जे मानसा बुबाग्रा जानो दागि माने बुबाग्रा तो सब समय पिप्रासनि जे लुकुरनि गानाव बजानानै बै कक सावो जोंनो फोरोंगो दिनै आबो हायगोन जे मानसा बुबाग्रा जे फोरोंमा हायगोन आबो तो खायनायनो तामखौ लुकुरनि काइसानो कक जे जों जतनो बुबाग्रानो फान मारनाय बुबाग्रानो जों कप्लाय मार खायनाय कारण बुबाग्रा जुदि न फान क्रिं थाङाखै बुबाग्रा जुदि चेन खा आबो तिप्रासो चेन नाय आबो लुकुर जतनो आमायखनो कक जारि हो Borong sarjitano kebang bubai parinai. Di Prabowo ke pada borong sarjitano kebang bubai parinai. Kamu di Prabowo praktik borong sarjitano kebang bubai parinai. Hamkran yoga buskar coba di Prabowo praktik kebang bubai parinai. Di bagai buskar coba borong sarjitano kebang bubai parinai. Di bagai buskar coba borong sarjitano kebang bubai parinai. Sarjitano kebang bubai parinai. Masih baik ke? Apa mau kau? Jangan dah. Di Pramoda. Baik kata selai di Pramoda, kami geleng cancang lagi. Tini cengoro jন্ম জয়নগর tekai cekai is jন্ম জয়নগর o duita bisi nimi joto jaga dur tudur khalai tongo joto paraun habai tongo kai maximum tini ceng boroi malaikha kaham no chini response mani tongo tabuk sugarte ceng khub hopeful mane yang ade mubarak rak
Tao sani betul mah, narka dia. Ran, uci nó tông ngay, thôi cho bóc thằng này, áp nó sẽ từng hàm ra bộ, thôi cho bóc thằng này nó sẽ từng hàm ra bộ, ôi nhảy nó từng hàm ra giả, áp ini cakri dengan ni, anu cakri dengan ni, oh bu pakai election dengan ni, nu cakri dengan ni, upata dengan ni, ambil itu I don't like, kosong tu kaja, hamana nangan itu, apa kaja hàm ra bộ, apa jadi diplomata. Diplomata. Oh, sad. Buskan kita di sini cong bari nuk kitinggai komisi ini kereng kayo kereng taku bukuro bay sini rasa taku bukuro ini nok tangi bukuro ke bubagran hamsani ke bubagran ini je imang bubagran je ideologi no sengkok awal flight buskan ni cong bari nikok awal flight hino hai je যতনি জয় অমন্দরনি যে বুসকানি 12 তারিখ ও জয়ন তাবু বুসকানি 12 তারিখ কপ্লাই তাইবো কপ্লাই नै বাগে নর যতনি আং তামনে হামারি নর সানো যাতে খাইনাই বুসকানি সালো কপ্লাই মনি ইয়াগুলো এলাকানি আমচাইনি যত তাকু বুকুনি কাহামুনা তৈকে আং সামু তাংমানা বাগে নরক আনি বাগে যে মানসাক nor jehetu oro joto ani kebo ani buikrei joto ani jini borok mama aboni bage nor nang koinai nor ani bage suri di khulum di jate khainai hado pani samung ni sate kamiam chani bo hamkrai nai mana tikhe nor joto no logirna ningthung angno thani koinai tai obun ang koinai ni muchungo जों the Pramotha party जों peacefully ba जों zero violence khainai puilani sibi কোনো ওয়ালাই সোলাই করি খাইনাই जों সামং খাইनाय निनो बिसेस भयो आं कयनाय सिनि कामि आम जायबो आं कप्लाइं माने यागुलबो जाते केबनि कुनु खतिं याति खाइनाय केबनो जों नासिकेउ आलगा नजर देखे जों जतनो कामिनि बरक माने जों जतन नगनि बरक जों जत तिप्रासाव जागाव के बर बुइक्रै ताइ अ जागानि जे गाना गिनि बरक सिनि किसु माइनरिटी बरक बतंगो आं बरकनि सापोर्ट माननायानि बिसास दंगो आगामी दिनो नरनि बागिबो जे मानसा खाइनाय ताम खबा आंगबो कयनाय जाते सिनि एलाकाव कप्लाइं लाइनाय यागुलो जाते केमनि कुनु खतिं याति खाइनाय जतन आबाहायके वानसुगै सामं खाइनाय निंथुं नमथेनां कयनाय मुचुंगो अबनो आइताम कक सानाय नरगनो निजेनि जत साइमानजाक सिजाक नरबै तो सबसमय मालाय दंगायमाबा आंगबो लास्ट कक सानाय सिनि बुबाग रांगाय सिनि थिनानि बाय कक सावो आबोनि बागे राजनीतिनो संतर जायावै राजनीतिनि बिसिदि खाइनाय जों वानसु यावै जों सिनि दफानि बागै जों मा वानसुनाय आं प्राय समय मासाव दिनै अ जागाव गोबां नेतार उइ थांगाना हयथ बनि जे पारिजक बर खोन खलायगाना फियाबा हा दफाना हामजग्रि मानानि बागै वानसुग्रि मानाय एकमात्र सिनि बुबाग रासि होना हायसि आबोनि बागै जों एट फार्स्ट जों राजनीतिनो तर जायावै जों जतन तिप्रासा किजिं तिप्रासा जों अ जागा जे गाना गिरि तंनाय जों जतन मा वानसुनाय जे सिगां पुइलाके सिनि दफानि बागै तारपर जों राजनीति खालायनाय हायसि आंगाबोनि बागै अ जागा हयथ बाक्सा बुक्सु बीजेपी ना हमजागे बीजेपी लगे खाइ दंमनो फिया बरान ताखु आनि जाति गोष्ठीनि बरक केबो सीपीएम ना हमजागे खाइ दंगिमानो फिया बरबानि जातिनि बरक आनि सिनि जाको आनि नगनि बरक आंकेबनो बेदाबेद खाइनानि बागैबो आं थांला सो आबुनो नरबा माइकेल वानसुति जारारो आना हमजागनाय गुबाग्रना हमजागे जारा लगिरि दंनाय नरगम कयनाय जाते आगामी दिनो जों जतन समान बाक्सा खाइमा नायनाय जतन जों एक नजरे
जों समान बाबो जों नासिगि चलनि बागै नरनो कयनाय कारण बुबाग्रा सुनावबो फोरोंगो बुबाग्रानि फोरोंमुंखौबो जों फार्स्ट होगो जों दफानो मा हमजाकनाय दफानि बागै जों चबा खायनाय दफानि बिसिंथिनो जों सिनि आगामी दिनाव सिनि जे नेक्स्ट जेनेरेशननि बागै जेता बुबाग्रानि जे मेन नाहार मुंखाय सिनि जे तमनो जरा सिनि से परे जरा दंनाय सिनि चराय रंनि बागै जों कायसा भबिष्यत नि लामा खायख्लांनानै बरनो कायसा तमनो बनो बरनि गाहाम जों जे ताबो बुक्तो बुगि तो जों साइमन जतनो जों जागा बुबि थंजागो बुबाय सातुजागो आबुनि हयतो जों मुक्ति रानानि बागैनो सिनि बुबाग्रा चेष्टा खाय दङ आबुनो जों वान सुगै जों राजनीति तर्ज गयावै जों दफानो जों मा हमजालायगोनाय आंगाबो कक नर्थनि कजार मुया कजारो जाते सिनि ओ गामि रगो जाते आमहेर कुनु इया तै खायनाय जतनो वान सुगै बाय बुइनाय आगामी दिनो नर जतनि फानबाय आं कप्लाय दङि दङ तामखे गोबां मार्जिन बाय जितिनानि बागै नर जतनो कहत खायनाय आदिनो आदिनो सानाय सिनि गामियाव जाते কোনো কিছু ইয়া তুই খাইনাই তংথাও তো একদম মনে চেকলেক খাইনাই जों বিজয় মিছিল নাইसिया 12 তারিখनो जों মনে চেকলেक খাইनाय কাছে কাছে जों गोबाग लायनाय हामजाक लायनाय हेन्डशेक खाइनाय जों रं फुलायमोन बिसिति खाइनाय 12 तारिखो सिनि बुथ सेदार जों थाङै आं बुदुनाय नरक मामायखनो बुदुना नोंथुं नि आं नरनो कयनाय आबनो ककजारि आन ककनो मथाका मारियो बुदुना संबो मारियो बुदुना ओ थागु सवना ना खनारे बरो संबो मारियो बुदुना ताकुकताय बुकुकसं जों तिनि अरवो सुलो मान्दाय पुलिनपुर तिति एडिसि कन्स्टिट्युएन्सि नि बिसिंगो खबजाक और जागाव बातायनाय इंखा तिप्रामो थानि इंगै जितेन देबरमा हेकेबा बीसीपी बदल नि इंगै बातायनाय राजेश देबरमा अब हाइकेनो तिनि अरवो 11 मान्दाय पुलिनपुरनि तिप्रामो थानि कैंडिडेट नि बखाकते और बूथ ऑफिस फियोगिरि जाखा हंके अमा हाइकेनो जों साइमान का तिनि साक जरातै सुलो मान्दाय पुलिनपुर तिति एडिसि चंबारि न किटिंगै तिप्रामो थानि कैंडिडेट जे जितेन देबरमा जे ओ सुलो मान्दाय केन्द्रआव जे बातायनानै थाङै दङ अ बातायमानि बिसिंगो तिप्रासारकनि बिसिंगो जों नगै मानखा बेलायकेनो हम ददमनि बिसिंतै बुबाग्रानो लगिरुय हेकेबा जितेन देबरमानो कप्लाय ख्लायनानि नाहार मुंगो अ आमचाइनि अ बुथ सेन्टार अ मान्दाय 11 मान्दाय पुलिनपुरनि जत लुकुरकनो खातुं खाजा ख्लायनाय जितेन लगिरुय तंमानि जों मांक्लि नगै मानो खाजनि ताकुकताय बुकुकसं तिप्रामो थानि नाहार मुं तामो तिप्रामो थानि बुस ताबुक अजि चंबारिओ बरकनि कक तामो सराय बसारकनि चिनि दफानि थिनां सराय रकनि थिनां न वानसुगै तिप्रामो थानो बुद दि हनै बरकनि कक पिरमानि हेगा ताकुकताय बुकुकसं जों अर तिनि अर अ जागाव बुथ ऑफिस उद्बोधन खायमानि बुथ ऑफिस जे नक फियोगिरि जांमानि यागुलोनो ब ताबुक थांनाय और वो नक नगो तिप्रामो थानो कप्लाय ख्लायदि तिप्रामो थानि कैंडिडेट जितेन देबरमानो कप्लाय ख्लायदि हनैनाय लुकुरक अ जागा हम ददमनि बिसिंतै नक नग थाङै बुथ साननानि नरक नुगि मानखाना यांगो yang फासिंगो नरक नुगि मानो चिनि कैंडिडेट अरनि सुलो मान्दाय पुलिनपुरनि तिप्रामो थानि कैंडिडेट जितेन देबरमा ताबुक न और जागाव बुथ ऑफिस उद्बोधन ख्लाय पाइमानि फियाबा जों साइमानो बुसकांनि सालो चिनि दफानि थिनांनि बागै ज्रायरंनि थिनांनि बागैनो तिप्रामो थानि नाहारमुं अ बुसकांनि चंबारिओ हंके ताबुक जों नुगै मानो नरक जतनो मांक्लि नुगै दङ और जागाव जितेन जे 11 मान्दाय पुलिनपुरनि तिप्रामो थानि कैंडिडेट बिनि खुक्तै खनानाय जों तिनि साक जरातै तिप्रामो थानि बखाकतै ब हास्तेनि जत लुकुरक तिप्रासा दफारक हायके बा माइनरिटी इंटुं जतनो बबा हायके बनो सपोर्ट रुइ दं बबा हाय रेस्पॉन्स मानै दं अबनो तैनो जों बबाय कक सालायनाय तिनिनि फुंकसां जरनो बेलायके हामबाय मारिओ ताबुक साक जरातै तिनि निजे साल जरातै बबा हायके रेस्पॉन्स मानै दं हायके बा बबा हाय लुकुरक ननो सपोर्ट ख्लाय दं पुइला तो जतनो फंकाहाम जतनो खाकाहाम ते चबानि चिबा याफारो ते दामुइला ननो बेलाके फंक हामबाय मा याफारो नायदि चिनि सामुं तबनो जे लुकुरकनि बिसेस ख्लायनाय चिनि दफानि वानसुगै जों जेहेतु पुइलानि चिम सामुं ख्लाय दङबा आंके हेनो आं तिनो जा कैंडिडेट तो ओंखा ओ कैंडिडेट ओंमानि अबो
tamsane bono totally kok santang kabo sin bubagrani hamjakmani jari ingkha tai obo je tabuk sing jaga jaga thangke je response mano even nijini tabuk ang